खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। खाखियाव सासे सुबुङा बिसि फिसाखौनो सावथारनो नाजादों। गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा। धुबुरीयाव गोबांथार बिबांनि नकल रांजों लोगोसे सानै हमजादों। काछारनि दरब्रै गामिया चाइल्ड मेरिज फ्रि स्टेटास मोनबाय। कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि सोलोंथाइ नेहाथारि किशोर बसुमतारिया रुंसारि जाबाय। गुवाहाटी पुलिसा गोदान बोसोरनि मोनाबिलियाव ट्राफिक सिफायनायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरदों। लखनौ हटेलाव नखरनि साबा सोद्रोमाफोरा बुथारजादों। बङाइगावआव गामियारिफोरा लामानि गाज्रि हालोदखौ फाहामदों। गुवाहाटीआव एसटिएफआ हेरेन जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ हमदों। गसाइगावनि 2 नं हास्रावबारि गामिनि मफिजुल आली मुंनि सासे सेंग्राया गोमानानै दङ। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बोसोरनि गिबि सानावनो लंकानि खाखि आदर्श गामियाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे दुथां सुबुङा गावनि असे फिसाज्ला फिसाजोजों लोगोसेनो बिसिखौबो सावथारनो नाजादों। दिनै सोरांसि फुंबिलिनि 4 रिंगायाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला खाखि आदर्श गामिनि थागिरि निरन्जन दास मुंनि सासे सुबुङा दिनै फुंबिलियाव गावनि बिसि आरो उन्दै उन्दै बैसोनि सानै फिसाजोखौ सावथारनो नाजादों। निरन्जना बिसि फिसाखौ न' सिङाव जोबनानै बाहेरानिफ्राय अर लागायनानै होदोंमोन। बेल' नङा, अन्थाइ बिखा बिफा एबा फिसाया सिखा लानानै बिसि फिसाखौ बाहेरायाव ओंखारनो हेंथा होयो। ब्लाव ब्लाव जोंनाय अरखौ नुनानै गामिनि सुबुंफोरा फैनायाव निरन्जना जायगानिफ्राय खारखोमालाङो। बेनि उनाव रायजोफोरा बिमा फिसाखौ बेरा सिफायनानै बाहेरायाव दिहुननानै लाबोयो। बबेखानि बे जाथायाव रावबो सुबुङा जखम जायाखैब्लाबो न' सिङाव थानाय माइ, दाउ, हांसोजों लोगोसेनो गासैबो मुवा बेसादा खामनानै सेवहांगार जालाङो। लामा जाब्रबथायखौ होबथानाया गिबि मन्थ्रिनि मोनसे बिथांखि। पुलिस बिफानाबो रावबो खारग'नो हायै सिग्रोमगासिनो दङ। बेनि गेजेरावनो गोदान बोसोर रंजानाय समाव रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानानै सानै सुबुंनि जिउ गोमादों। रिपर्ट बादिब्ला गिबि जाब्रबथाया हरनि 12 रिंगायाव डिब्रुगड़नि 37 नं राजा लामायाव जादों। ड्रिंक एन्ड ड्राइभनि हेंथायै पुलिसनि सिग्रोमनाया सोलिबाय थानायावनो गंसे गारिया गोबारै फैनानै गंसे बाइकखौ सौख्लायफैयो। बे जाथायाव सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसेनो गुबुन माखासेया गोब्राब जखम जायो। बबेखानि जाब्रबथायाव जानाय जायगायाव जौ बथल आरो गारिनिफ्राय खुख्रि बोखांनो हायो। उननि समाव जाब्रबथाय खालामनाय गारि ड्राइभारखौ पुलिसा एरेस्ट खालामो होननानैबो सुलुङाव फोरमायो। ओरैहाय बोसोर गोदान जागायजेननाय सानखालिनो दिमा हासावनि दिथकसारायावबो लामा जाब्रबथाय जानानै सासे सुबुंनि जिउ गोमादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सिलचरनिफ्राय हाफ्लं फारसे थांनाय गंसे बलेर' गारिया कन्ट्रल गोमानानै गंसे ट्राकजों मोगा-मोगि सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव बाप्पु लक्कर मुंनि सासे सुबुङा जिउ गोमायो आरो गुबुन 4 गोब्राब जखम जायो। बबेखानि जिउ गोमानाय आरो जखम जानाय सुबुंफोरखौ काछारनि थागिरि आरो जौ लोंना गारि सालायनायनि थाखायनो बे जाब्रबथाया जानो हादों होननानैबो मिथिहोनाय जादों। 2024 मायथाइनि जोबथा हराव गोबांथार बिबांनि नकल रांनि बिलाइफोरजों लोगोसेनो धुबुरीयाव सानै सुबुंखौ हमनो हायो। धुबुरीनि तामारहाट पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय हरिपुरनिफ्राय हमनो हादों सानै सुबुंखौ। नकल रांजों लोगोसे हमजानाय सानै सुबुंखौ गोविन्द बर्मन आरो चन्दन राय होननानै सिनायथिदों। बिसोर सानैबो क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय माथियापारा गामिनि थागिरि। रिपर्ट बायदिब्ला बै सानै सुबुंनिफ्राय पुलिसा गांनै FICN नट, 1500 गां नकल रां साफायग्रा खालि पेपार आरो केमिकेलफोरखौ जब्द खालामनो हादों। बिसोर बाहायनाय स्कुटिखौबो पुलिसा जब्द खालामदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय मुवा बेसादफोरखौ पुलिसा जोथोनै लाखिनानै नायबिजिरनो जागायदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। काछार जिल्लानि दरब्रै गामिया चाइल्ड मेरिज फ्रि एबा उन्दै बैसोआव जुलि लानाय गैयै स्टेटास मोननो हाबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों बे बाथ्राखौ। बबेखानि
बे जाफुंसारनायखौ हिन्जाव गथ'फोरनि मोजांनि सायाव नोजोर होनाय हाबाफारिफोरनि गेजेरजों मोननो हादों होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। आसामाव उन्दै बैसोआव जुलि लानाय एबा चाइल्ड मेरिजनि हेंथायै गोख्रों राहा लागासिनो। गासै रायजोआवनो बै आयेन बेरेखा आरो समाजारि गाज्रि आखुनि कफिनाव जोबथा गाजोल दोगोन होननानै गिबि मन्थ्रिया समबारखालि माइक्रब्लगिं साइटआव शेयार खालामदोंमोन। कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि सोलोंथाइ नेहाथारि टं नकबे फरायसालिमानि लाइब्रेरियान लांहिन नोगोर सुदेमपुरिनि थागिबि किशोर बसुमतारी बिथाङा थांनाय हरनि 31 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि 9:45 रिंगायाव हरखाबै गोजौ थैनि नारखोथायजों भुगिनांनानै दुखुनांथावै रुंसारि जाबाय। बिथाङा गावनि बिसिजों लोगोसे सानै फिसाफोरखौ बे बुहुमाव नागारनानै अरायनि थाखाय दुखुनांथावै बिदाय लायो। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिफुंखौ हायै खहा जाबाय। बिथांनि गोथार जिउमानि थाखाय इसोरनियाव आरज गाबनायजों लोगोसेनो दुखुथिया नखरनिसिमबो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बाहागो लाफादों। गोदान बोसोरनि मोनाबिलियाव लामा रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय गुवाहाटी ट्राफिक पुलिसआ ट्राफिक नेमफोरखौ सिमफायग्रा गारि सालायगिरिफोरनि सायाव सिग्रोमनायनि थाखाय मोनसे जर'खा अपारेशन जागायदों। गुवाहाटी क्लाबनिफ्राय जागायजेननाय बे अपारेशना गासै नोगोरमायावनो हर गेजेरसिम सोलिबाय थागोन। मख'नो गोनांदि ट्राफिक आइजिपि आरो गोदानै थिसनजानाय गुवाहाटी पुलिस कमिशनार डक्टर पार्थसारथि मन्ट'आ टिसिसिकुल पइन्टआव खालामनाय अपारेशनाव बाहागो लादोंमोन, जायनि थांखिया जौ फेनानै गारि सालायगिरिफोरखौ हमनाय, सीटबेल्ट गानै आरो हेलमेट गानैखौ हमनाय। पुलिस कमिशनार डक्टर मन्ट'आ जों लामा रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय गोख्रों राहा लागासिनो दङ आरो ट्राफिक नेमफोरखौ सिमफायनानै गारि सालायगिरिफोरा साजाजों मोगा-मोगि जानांगोन होननानैबो फोरमायदों। बेजों लोगोसेनो नंगुबै लाइसेन्स एबा फोरमानलाइ गैजायै गारि सालायनायाबो जरिमाना आरो साजानि फिथाइजों मोगा-मोगि जानांनो हागौ होननानैबो मिथिहोदों। दिनै बुधबारनि फुङाव लखनौनि नाका ओनसोलनि गंसे चिरन्जीत हटेलाव नखरसेनिनो 7 सोद्रोमाफोरखौ सोमोनांथाव आरो मुगैथाव बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायनि बागै सेन्ट्रेल लखनौनि डिपुटि कमिशनार अफ पुलिस रबिना त्यागिया बे दुखुनांथाव जाथायखौ रोखा खालामदों आरो नायबिजिरनायनि बागै गुवारै फोरमायथि होदों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला नखरसेनिनो 7 सुबुंफोरखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ अरसद 24 बोसोर होनानै सिनायथि होदों, जायखौ जाथाय जानाय जायगायाव हमनाय जादोंमोन। बुथार जानायफोरखौ फारियै आलिया 9 बोसोर, अक्सा 16 बोसोर, आलसिया 19 बोसोर, रहिम 18 बोसोर आरो बिसोरनि बिमा आसमा होननानै सिनायथि होदों। दासान्दि पुलिस मावख'गिरिफ्रा बे मुगैथाव बुथारनाय जाथायनि बागै नायबिजिरगासिनो दङ। बङाइगावआव गामियारिफोरा लामानि गाज्रि हालोदखौ फाहामदों। मख'नो गोनांदि 200निबो बांसिन गोग्लैसोनाय थाखोनि नखरफोर थानाय गामि, जाय गामिया बङाइगाव जिल्लानि गाहाय मावख'निफ्राय 16 किल'मिटारसो गोजानाव थानाय रकुन्दनपुर खामारपारा। गुबैयै बे गामिया बायतामारि गाव पन्चायतनि सिङाव गोग्लैयो, जाय बरपेटा लकसभा बियाब आरो अभयापुरी आयेन आफाद बियाबनिबो मोनसे बाहागो। गुबैयै बै लामाया अखा हानाय सानफोराव गोबां हाब्रु जानायनि जाहोनाव थाबायनो, गारि मटर खारनाय आरो बांद्राय अखानि दैया जमा जानानै लोमसावनायनि जाहोनाव हान्था मेलानि सुबिदा जाया होननानै ओनसोलनि सुबुंफोरा मिथिहोदों। मख'नो गोनांदि गले गले गामिनि सुबुंफोरा सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरजों लोगोसे गावसोरनि गाव पन्चायतनि लामाखौ लुफिननो थाखाय गले गले गोबां बार खावलायदोंमोन। बबेखानि बिसोरनि खावलायनाया मावख'आरिफोर आरो पन्चायतनि मावख'गिरिफोरनिफ्राय जेबो फिननाय मोननो हायाखैमोन। जोबनायाव सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरनिफ्राय फिननाय मोनैनि मिजिंखौ खोमानानै गामिनि हौवा हिन्जावफोर आरो लाइमोनफोरा 22 डिसेम्बराव ज' जादोंमोन आरो सानसेनि थाखाय 2 किल'मिटार गोलाव लामाखौ फाहामो आरो फारनैथिंजायनिफ्राय नालाफोर जावनायनि खामानिफोरखौ आखायाव लादोंमोन। मख'नो गोनांदि 29 डिसेम्बराव फोसाबनाय खामानिखौ फोजोबनायनि उनाव गामिनि आइजोफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों बै जेंनानि फारसे गिबि मन्थ्रिनि गोसोखौ बोनो हादोंमोन। दिसपुर पुलिस थानानि सिङाव थानाय स्पेशल टास्क फर्सआ मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायाव 2024 मायथाइनि 31 डिसेम्बर खालि खानापारायाव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन।
बे सिग्रोमनाय समाव सासे फेग्रा बेसाद फानग्राखौ हमनायजों लोगोसेनो आयेन बेरेखा मुवाफोरखौ जब्द खालामनो हादों होननानै मिथिनो होदों। बे सिग्रोमनायाव गासै 28.58 ग्राम गिलिरनि सन्देह गोनां हेर'इनजों लोगोसे नोगोद 350 रांजों लोगोसेनो 21 फाइलफोरखौ बोखांनो हादोंमोन। हमजानाय सुबुंखौ मेघालयनि रिफय जिल्लानि स्टेट बेंकनि साखाथियाव थानाय खानापारानि थागिरि 20 बोसोर बैसोनि जाकिर हुसेन होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि बिबानगिरिफ्रा ओनसोलाव फेग्रा मुवानि खैफोदखौ होबथानो थाखाय गावसोरनि नाजानायखौ सोलिहोगासिनो दङ। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव सोहोरनि 5 किल'मिटार साहा फारसे थानाय 2 नं हारसावबारि गामिनि बरकत आलीनि फिसाज्ला मफिजुल आली 27 बोसोर बैसोनि सासे सोलेरारि नोरजिया सेंग्राया थांनाय 28 दिसेम्बर सानखालि गोमानानै दङ। मिन्थिनो मोननाय बादिब्ला गसाइगाव सोहोरनि गसाइगाव हाट रेल स्टेशननिफ्राय गुवाहाटीसिम थांनाय गंसे रेलगारियाव गाखोनानै थांदों होननानै नखरनि सुबुङा मिथिहोदों। गोबां जाथि खुरमा बाय बाहागि नखरफोरनाव खौरां लाबाय, नाथाय अब्लाबो जेबो खौरां मोननाय जायाखै होननानै नखरनिफ्राय मिथिहोबावदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 7035089621 एबा 9101209695 नम्बराव फन हरनानै नखरनिसिम खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।